नै बे मोनसे ओमफ्राय बे मोनसे खुलुमबाय रायजोफोर दिनै नोंथांमोननि सेराव आरोबाव आं गोदान मोनसे भिडिअ लाना फैलायबाय दा आंना बे भिडिअ लाबोनायनि रिजोना जाहैबाय थारमाने नै आंनाव माखासे जिनिसफोर दङ आनबक्सिं खालामनांगौ दा बे जिनिसफोरा माने माबा आरोना गिफ्टसाबो सोर होनाय बा मा दङ बेखौ नोंथांमोनजों आङो शेयार खालामलांगोन ओमफ्राय दा होमबा आङो बेखौ गिफ्टसखौ खुलिनायनि सिगां माने नोंथांमोनजों एसे रायलायग्रोसै आरोना माने गिफ्टसाबो रावबो होनाय नङा दिनै माने आंनि बार्थडे आरोना बार्थडे दाथ' मा बुरिनानै मा बार्थडेबाव राजिं जिंसो थेवबो आंनि मोनसे बार्थडे नामनि जाहैबाय आरोना बियो ओमफ्रायहाय दा बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनानै आङो माने गिफ्टआथ' आंनो होनाय गिफ्ट टु माइ सेल्फसो रावबो होनाय नङा बियो दा ओरैनो माने गिफ्टआ होदोंबाबो मानि थाखाय होदों गावनि थाखाय माने ओरैनो बार्थडेआ ओरैनो नामनिल' आरोना बार्थडेखौथ' दा अबेहाय फालिबावनो बुरिनानैलाय ओमफ्राय गिफ्टखौ बायनायनि सिगां माने बिराद ओरै गोजौ गाहाय साननानैसो लानाय जादों आरोना बेसेबांबा गोबावसैमोन आङो आंनि थाखाय माने जिनिस बायैया माने आङो 2022 निफ्रायनो माने जिनिसफोरखौनो आङो बायनाय जाखायाखै आरोना सिख्ला समाव बायदोंमोन 2022 आवहाय माने आंनि थाखाय आं जेबो शपिं खालामफेरनाय जायाखै बेबायदि ओंखायनो माने दा 2022 नै 23 बारलांबाय ओमफ्राय 24 जागौलायबायना दा बेखायनो आंनि थाखाय माने नांगौ जिनिसखासो आरोना नांगौ जिनिसखौ आं बायनानै लानोसै होननानैसो आङो मोनसे माने नांगौखौबो बायजोबनोबो हाखाया नालाय नांगौखौ बायजोबनो हाखाया दा बेखायनो माने बे दिनावनो बायनानै लानोसै आङो आंनि नामैहाय साननानैहाय आङो बायदों आरोना ओमफ्राय बे जिनिसा फैखाबाय माखासे ओमफ्राय नांथारगौ बुस्थुखासो नालाय ओमफ्रायहाय बेखौ आङो बायबाय आरोना ओंखायनो सिगां समावथ' सिख्ला समावथ' माने गाव हारसिङैनिमोन नालाय दा माने गोसो बायदि बाहायनो हायोमोन आरोना ओमफ्राय दा बेबायदि माने बिमा जाबाय होननानैहाय दा माखासे प्रायरिटिया गावनिया जिनिसा उनाव थायो आरोना गावनि नांगौ जिनिसाहाय बेखायनो माने बायनो सानबाबो सिगां साननानैसो बेफोरखौ माबानांगौ जायो माने बाहायनांगौ जायो जिनिसफोरखौहाय सिगां समावथ' जेबो साननांगौ गैयामोन नालाय माने उनाव दोननांगौ ना मानांगौ मानि थाखाय दोननांगौ बेफोरखौ जेबो सानामोन आरोना सिगां समावहाय सिख्ला समावहाय हारसिं समावहाय आरोना ओमफ्राय दा साननो गोनां जाबाय माथो बेनो जाहैबाय बिमाफोरा बयबो बिमाफोरा मिथिखागोन ओमफ्राय दा होमबालाय आङो माबाखौ जिनिसफोरखौ बख'नानै नायनोसै दाबो नायाखै आङो माने बे अनलाइन जिनिस सफैनायफोरखौ आरोना अनलाइन जिनिसा मोननैल'खा ओमफ्राय आङो मैया घरिखौ बायदों माने गोबाव समसिममोन आङो घरि गानियाहाय जा गोबावसिममोन घरियानो गैखालामोन आरोना आंनावहाय आगोल सिख्ला समाव आं बायनायल'मोन ओमफ्राय बेबो गैला दा ओमफ्राय नै नांथारगौखा घरियाथ' मास्टार हिसाबै ओमफ्राय नांखागौ नालाय ओंखायनो आङो बायनानै लादों आरोना मैयाहाय बेखौहाय जायगायावनो बायदों आङो क'क्राझारावनो टाउनावहाय ओमफ्रायहाय नै आरोबाव आङो दाख्लैनो बायनानै लादों बेग नांगौ आंनो सानफ्रामबो थांलाय फैलायनि बेगानो गैखालामोन ओमफ्रायहाय बेखौ बायदों आङो नै आंनो गिदिर बेग नांगौ आरोना आरो फिसालाखौ माबायाव लांबाबो माबाबो टाउनावहाय जेनेबा थांनांगौ जाबाबो माने बायदिसिना सोनानै लांनांगौ जायोना बेनि थाखायहाय ओंखायनो आंनो बे गिदिरखौ नांखागौ ओमफ्राय आङो अफिसाव थांनायावबो आंनो बे गिदिरखौ नांखागौ ओमफ्राय नै बे सिङावहाय मोनसे दङ बिनि
ओमफ्राय कम्पार्टमेन्टआ मोनसेल' नाय ओमफ्राय सिङाव मोनसे नैबेदि फिसा दं आरो ना ओमफ्राय ओरै बेग ओरै माबा दङ नै बेयावहाय बक्स बायदि ओमफ्राय बे गिदिरा मोनसेल'खा ओमफ्राय बेनो ओमफ्रायहाय नै बेयाव दङ आयौ आङो माबा लायाखै खेबसेबो र' खुलिनोसै आङो बेवहाय माबा दंमोन आङो माने सेन्देल बिहरदोंमोन आरो ना आंनाव सेन्देलानो जि गोबावसैमोन आङो बायैया आङो माबा माने माबानि उनावहाय मेटारनिटि लिभनि उनावहाय जे रिजइन खालामदोंमोन ना अफिसावहाय ओमफ्राय बेयाव बेनिफ्राय आङो मोनसे सेन्देलखौनो गानगासिनो आरोना जेरावखि थाङा फैया मानो माने अबेबा हस्पिटालफ्राव थांनायनो अबेबा बाजार खालामनो थांनायनो बे मोनसेल' जरासेल'मोन आरोना आंनो ओरैबायदि माबा खारगुलायबाय ओमफ्राय बेबो जवाखै आरोना बेखौनो गानगासिनो ओंखायनो आङो सेन्देल बिहरदों गाननो होननानैहाय अफिसावबो नांगौ सानफ्रामबो थांनाय फैनायनि ओमफ्रायहाय नै हामोना हामाखै र' नायनोसै आङो नै लोगोफोर बे ओमफ्राय मोनसेखौ आं खुलिनानै लाग्रोखासै आगोलथ' माबायावहाय ब्रि माने माबायावहाय सिख्ला समावहाय ब्रिमोन जरासे सेन्देल बायखायोमोन आरोना आङो ओमफ्राय खिन्थु बेबायदि हाला आरो दा गैला बेबायदि माने जामजासे गाननांगौखौ बिदिखौसो सानसै आरोना दा बहुत चेन्ज जाबाय लाइफआ माने चेन्ज जायो बयबो मिथिखायो चेन्ज जायो सिगाङाव जेरैबायदि थायोमोन बेबायदि थाबाय थानाय सम जेब्लायबो जाया मोनसे नै फामसु बेबायदि बिहरदों आङो नायनायनि आं गाननानैहाय नायजोबोर बेखायनो आं सानो माने रायजोफोर माने एभ्रि माने बयबो हिन्जावफोरा माने गावनि आरो गावनि फेमिलिखौ नायनो हानाय माने इन्डिपेन्डेन्ट जानांगौ आरो ना फाइनान्सियेलि इन्डिपेन्डेन्ट जानांगौ बयबो माने ट्राइ खालामनांगौ बेबायदि माने सोरनि खाफालाव मा जायो रावबो मिथियाना बेखायनो गावनो हारसिङै गाव गसंथानो हानाय जायोबा मोजां जायो आरोना दा बहुद साननांगौ जायो माखासे मा होनो जिनिसफोरखौ नांगौ जाबाबो माबाबो माने बाहायजोबनो हाया जायो आरोना बहुद साननांगौ जायो बेखायनो माने फाइनान्सियेलि इन्डिपेन्डेन्ट जायोबा मोजां आरोना बयबो माने सोरनि बयनाबो एखे जाजोबा ना लाइफआहाय माने मा बुंनो मिथिला आङो जायखिजाया आरोना फाइनान्सियेलि इन्डिपेन्डेन्ट जानांगौ बयबो हिन्जाव माहारियानो माने हिन्जाव माहारिल' नङा बयबोआनो दा नै आङो गानसै गाननानै नायनायसै आङो माबायदि जायोना जाया बेखौ थारमाने आङो 38खौ बिहरदों बे नैबे फामसु साइज नालाय बे सिगांजों खोबनाय नालाय ओमफ्राय बे 37 माने आं बांसिन 37 गानो खिन्थु आं बिदि खोबनाय बिदि फामसुबाथाय 38 गानो आरोना ओमफ्रायहाय बेखौ नायनानै बिहरदोंमोन आङो नायनोसै हामोना हामा नै आङो दासो थारमाने अफिसनिफ्राय फैदों आरोना दहाय फुङावनो आङो खालामलांनो सानदोंमोन बे भिडिअखौहाय माने आनबक्सिंफोरखौहाय बेखौ भिडिअखौ खालामलांनो सानदोंमोन आङो ओमफ्राय खिन्थु हास्लाबाखै ओरैबायदि हाखु दाखु जादों माने आङो जानोनो हास्लाबाखै दहायहाय माबायावहाय विंगार हमैनो थांनो नागिरबा माने टाइमानो थांबायमोन ओमफ्राय टाइम थांगौनानै उननि माबाखौसो आङो उननि गारिखौसो हमनो गोनां जादों आरोना ओमफ्राय बेयावसो आङो माबायावहाय विंगार स्टेन्डआवहाय बे बास स्टेन्डआवहाय जादों आरो ब्रेकफास्टखौनो ओमफ्राय दा नै फैनानैहाय आङो डाइरेक्ट बेखौ खालामफैबाय आनबक्सिं खालामफैबाय आङो ओमफ्राय नै दाबो आङो लान्च खालामबावाखैसो नायनायसै नै बेखौहाय गाननानै नायनायसै आं सेन्देलफोरखौ जेनेबा ओरै देखायनांगोन ना साइडजोंबो बेनो फामसुआ माबायदि नुदों रायजोफोर नै आं हिल नङाबा गाननो सुखुवा माने ओंखायनो एसेबाबो हिल नांथारगौ आंनो देखायनोसै आं गांसे मोनसेखौबो जरासेखौबो गाननानै देखायनोसै आयौ नै आंना आसिया माने ओरैबायदि बेस्थ' नालाय ओरैबायदि बेस्थ' नालाय आयौ बिदिखासो आया मारै जाखो बिदि खानो आंहा ओरै फैबावनाय दंबावो सानदों ओरै फैबावनाय दंबावो सानदों आङो आद्रा होनथारदों ना माबा आद्राथार ओहाय नै हामा आंनो एसे नांबावगोनदां ना मोनसे नांबावगोनदां औ
बेखौ हरफिननांसिगोनसो जागोन नामा नै थायोब्रा थायो मोनसे रिटार्न खालामनांसिगोन बेखौ बेबायदिमोन ओमफ्राय आद्रा खाबो नै मारै नायनो रोंजोबथाय आङो नायनायाव आं बेखौ ओरै दंबावनाय बायदिसो मोनदोंमोन नायफिननांसिगोनसो बेखौ हरफिनसै आङो रिटार्न माने बेखौ लालानो आं ओमफ्राय गोदान आलदा बायनोसै बे फैसाजोंनो आसुगुरखौबो आङो दहायसो हालांदों एकदम हानो टाइमानो गैया ओरैबायदि गोलाव गोलाव जाबायमोन नेल पलिश फुननोथ' टाइम गैखाया नेल पलिशखौनो फुनखाया बोसोर जाबाय ओमफ्राय रायजोफोर आंनि दिनैनि भिडिअआ एसेनोसै आङो बेखिनियानो आंनि गिफ्टआ गिफ्ट टु माइ सेल्फआ ओमफ्राय बावदोंसो रायजोफोर बे जा माबा खालामगासिनो ना रेकर्डिं खालामगासिनो माबायाहाय स्टेन्डआहाय बे स्टेन्डखौबो आं दहाय लाबोदों आरो ना दा देखायनोसै आङो दिन्थिगोन आं बेखौबो होमबा रायजोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै अन्नानै प्लिज आंनि चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालामना हो दिनै 700 साबस्क्राइबार जाबाय आंना थेंक इउ स' माच बेनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ स' माच बयनिसिमबो ओमफ्राय जाहाथे आरोबाव बेथ' जेबो नङा आरोबाव माने बयबो साबस्क्राइब खालामना होदो थाब थाब ओरै दावखोलांबाय थानायनि दा बिदिबा होमबा रायजोफोर बाय बाय थेंक इउ फर वाचिं